Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ आरो खनसेबाव बरायनाय बावहरबाय नोंथांमोनाथ' मिथिखादो दिनैहाय आंनि बार्थडे होननानै दायो हराव एसे फिसा पार्टि खालामहांदों आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि पार्टिखौ ओरैनो फिसासो आरोना नायबाय थादो नोंथांमोना देखायलांबाय थानि दायो केकखौ हाग्रोनानै लाहैनोसै Happy birthday to you. Barbadi nangni somaina mohoram Barbadi nangni somaina mohoram Abra sikiri jana bahai nasa jasai Hagna sonanang bahana Barbadi nangni selera Barbadi nangni selera Barbadi nangni somaina mohora Ada yang sana? Sini je bisa lihat mana? Mana yang sana? Mana yang sana?
एसे फोसाबबावदा बार्डे गारिनि बेदरखौ बार्डे गालाव संनाय गोथाव जायाखैबाबो जादों खोन्थादो अके होबायबा लाबोना ब्लग नोजर Yêu dong. Iya dong, Dali, Juli. Deh, जाखावदो दे सनाफोर. सोर दे जाग्रो नोंसोरखौ जाहोग्रोनांगोन जासाबदो दे जादो दे बाबुमोन जा दंबावो दायो गासैबो लोगोफोरा जाखांजोबनानै ओमफ्राय बिसोरो लास्टमोन आरोना ओमफ्राय बिसोर जाखांनायनि उनाव जोंबो जानानै लानोसै दसे जिरायनानै दंगासिनोमोन आरोना बयबो जाखांजोब्बाय नालाय ओमफ्राय आंबो जानानै लानोसै बिनि उनाव दाथ' रावबोआनो गैखाला नालाय गासिबो न'आव थांजोब्बाय लोगोफोराबो ओमफ्राय आंबो जाखांनानै दायो टाइमा 12ता जाबाय आरोना ओमफ्राय आंबो उन्दुनोसै थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो हमनो नाजानोसै ओरैबायदि नै थाबाय आथिं आखाइ साजोब्बाय ओमफ्राय दायो उन्दुनोसै टाइमाबो 12ता जाखाबाय नालाय बाय बाय